HSLC 2025 दिनै 21 फेब्रुवारि 2025 दिनै मा दंमोन मैथमेटिक्सनि पेपार दंमोन स' दिनै मैथमेटिक्सनि एग्जाम दंमोन नाथाय मोनसे जोङो खौरां नुनो मोनदों बे खौराङा थारैनो जोबोर दुखुनांथाव होननानै आं बुंगोन मानोना जुदि बे बाथ्राया रियेल बा बेयो आरोबाव फरायसाफोरनि थाखाय मोनसे टेनसननि बिषय नाथाय बेनि जि रियेलिटी बेनि जि गुबैथि बेनि जि थारथि बे दाबो प्रुफ जाथ'वाखै आसाम सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिफाननिफ्राय बेनि जेबो रिएक्शन दासिम फैयाखै बाथ्राया ओरैबायदि माने मेथ्सनि पेपारा मा जादों आउट जादों मेथ्सनि पेपारा मा जादों आउट जादों माने एग्जाम जानायनि 30 मिनिट्सनि उनावनो पेपारा आउट जादों आरो मबाइले मा जादों भाइरेल जादों स्प्रेड जादों बेबायदि खौराङाव जों मिथिनो मोनदों मेथ्सनि पेपारा दिनै आउट जादों बेबायदि मिथिनो मोनदों माने एग्जाम जानायनि 30 मिनिट्सनि उनावनो 2 घन्टा आराय घन्टानि नङा 30 मिनिट्सनि उनावनो मा जादों बे मबाइल मा जादों स्प्रेड जादों बेबादि मिथिनो मोनदों मोनसे फरायसालि दक्षिण सालमारा माने खोला सालमारा जिल्लानि जरारसर पाब्लिक हाई स्कुलनिफ्राय बे जाथाया जादों बेबायदि खौराङाव मिथिनो मोनदों दा बाथ्राया जाहैबाय स' बेबादि जि जाबाय थानाय जाथाय मोनफ्रोमबो बोसोराव मोनसे नङा मोनसे पेपारा मा जायो बेबायदि लिक जायो स' बेबायदि जानायनिफ्राय डिउटि खालामनो एग्जाम हलाव थानो माने गोसोआनो जाला आरो आथिखालाव माने एग्जाम हलाव थांबा मा जायो बडिगार्ड बायदिसो जानांगौ जायो आरो माने सोरबा बेबायदि खालामबाय नामा सोरबा माबा मोनसे खालामबाय नामा फरायसाफोराथ' फरायसाफोरानो माने बिसोरखौ फार्स्टनिफ्राय चेक खालामनानै माखासेखौ लाखिजोबनानै थाङो लामायाव थेवब्लाबो बिनि गेजेराव बोरै गलाङो सिखावा हमनाथ' मोना नाथाय चेकिंआथ' जथेस्थ' जायो मबाइलनिफ्राय माइबानिफ्राय थेवब्लाबो आसलथे हिउमेन इरर होननानै बुंनांगोन जे मानसियानो खालाम बेफोर गोरोन्थिखौ स' बेवहाय जि जाथाय जों नुनो मोनदों बे जाथाय बायदिथ' ओरैबायदि नांदों बेवहाय सोरबा फोरोंगिरिफोरनि आखाइ थागोन नङाबा सोरबा फरायसाफोरा सिरि मबाइलखौ लांखोमानानै बेबायदि खालामखोमादों बेबायदिबो जानो हागौ स' बेवहाय सोरबा सासे नङा सोरबा सासे बेयाव मा दोङो जरित दोङो सोमोन्दो दङ दा बाथ्राया जाहैबाय जुदि बेबादि जानाया सैथोमारबा जुदि बे रियेल जायोबा बे जुदि नंखाय जुदि नङाबा बे जुदि थार जायोबा बे जुदि प्रुफ जायोबा थार होननानै बे भाइरेल जानाया आधा घन्टा सिगांनो बिदिब्ला सरकारा मा स्टेप लागोन मा मैथमेटिक्स एग्जामखौ नेक्स्ट खुंफिनगोन स' बे बाथ्राखौ नाथाय दासिम सरकारा क्लियारेन्स खालामनानै होआखै रनज पेगुआनो जा बा सोरबा मन्थ्रियानो जा बेवहाय फैनानै जेबो रिएक्सन दासिम आं होनायखौ नुवाखै जानो हागौ होबाय खोमा बेबायदिबो जानो हागौ नाथाय बे दुखुनांथाव मोनफ्रोम बोसोराव माबोरै पेपारा बेबायदि लिक जायो जेसेबांनो स्ट्रिक्ट जादों जेसेबांनो माने बांसिन गोख्रोङै माने गासैबो बिथिङै मा खालामनाय जादों प्रटेक्सन होनाय थांदों नाथाय थेवब्लाबो मोनसे नङा मोनसे बेबायदि जाथाया जागासिनो थायो मोनफ्रोम बोसोरावनो बबेखानि बे गासैबो मानसिसो नालाय गासैबो मानसिनि खेला नालाय स' मानसिखौ नोंथाङा जेसेबां बेरा होबाबो लाखिजोबनो हाया मानसियाथ' मानसि भाइ नङा होमबा स' मानसियानो खालामो गासैबो गोरोन्थिखौ आरो बेवहायबो बेनो जादों खोला सालमारा जिल्लानि जि बे फरायसालि जरारसर पाब्लिक हाई स्कुल बे फरायसालियाव जि जाथाय जादों बे जाथाया बेसेबां रियेल बेसेबां नंखाय बेखौ आं बुंनो हाया बेनि रियेलिटिखौ आं बुंनो हाया लोगोफोर स' बेनि रियेलिटिया निस्सय जुदि रियेल होननानै जुदि फैयोबा फरायसाफोराथ' आरोबाव टेनसना बांबावगोन नाथाय आं बेखौसो बुंनो बे भिडिअखौ लाबोदों नेक्स्ट मा दङ साइन्सनि एग्जाम दं बा माबा मोनसे गुबुन एग्जाम दङ बै एग्जामफोरनि थाखाय नोंथांमोना प्रिपारेसन खालामनायखौ नागारनाङा मानोना बे जुदि रियेल जायोबा मेथ्स एग्जामा जुदि बेखौ जुदि केन्सेल खालामनाय जायोबा बातिल खालामनाय जुदि जायोबा बे एग्जामखौ माने जाखांना थांनायखौ पेपारा लिक आउट जानायनि थाखाय अब्ला बे एग्जामा सबसे लास्टआवसो जाहैखागोन माने लास्टआव जाहैगोन आरो बेखौ गोदानै पेपार सेटिं खालामनांगोन गोदानै तारिख बानायनांगोन बेनिखायनो बे लास्टआवसो जागोन आरो बेनिखायनो बेवहाय जेबो टेनसन लानो गोनां नङा नोंथांमोना फराय नोंथांमोना टेनसन दाला बे फेकबो जानो हागौ रियेलबो जानो हागौ जुदि रियेल जायोबा बेवहाय सरकारा मा रोखोमनि स्टेप लागोन कारण सरकारा बेखौबो नायगोन जे बेसेबां जायगायाव बे बुस्थुआ माने स्प्रेड जादों बेसेबां जायगायालागि बेनि गोसारथिया बांदों
बे हिसाबै नायनानै जेसेबां एरियालागै बे स्प्रेड जादों बै एरिया खिनिखौल'बो माने एग्जामखौ खुंनो हागौ आरो ओरैबो जानो हागौ गोदानै पेपार बानायनानै आरो बे जुदि गासै गुबुन गुबुन जायगायावनो जुदि बहुत गेदेर बिभागै जुदि स्प्रेड जादोंबाथ' गासै आसामावनो खुंफिननांगोन बे डिफारेन्ट जागोन बाथ्राया अब्लानिया आरो जुदि फेकबाथ' खोथायानो गैला खारन आधा घन्टा उन होनना बुंदों आधा घन्टा उनाव एग्जाम जानायनि आधा घन्टा उनाव बे लिक आउट जादों होनना बुंदों नाथाय बेयो नंखायबो जानो हागौ बेखौ फेक होननानैबो बुंगासिनो आरो गोबां मानसिफोरा स' बै पेपारा दिनैनि नंगौना नङा बेखौबो माने आं दाबो मोजाङै नुवाखै आरो भिडिअखौ स' थांनाय बोसोरनि बे पेपार जानो हागौ बेबारनि पेपार जानो हागौ एग्जाम जोबखांनायनि उनावसो बे माने स्प्रेडबो जानो हागौ बेबायदिबो जानो हागौ आरो स' रियेलिटिया मा बेखौ दाबो बुंनो हाया स' नोंथांमोना गावनि फरायनायखौ नस्थ' खालामनाङा नेक्स्ट जि एग्जामफोर दङ बै एग्जामफोरनि थाखाय नोंथांमोना एकदम प्रिपारेसनखौ खालामबाय था जुदि बेयो रियेल जायोबाबो बेखौ जुदि बे एग्जामा जाफिननांगौ जुदि जायोबाबो मेथ्सआ बेयो गासैबो एग्जाम जोबनायनि उनावसो जाखानांगोन बेखौ गेजेराव सोसननानैथ' होनो हाखाया नालाय अब्ला नोंथांमोना निश्चिन्त भाबै एकदम नो टेनसन नेक्स्ट एग्जामनि थाखाय प्रिपारखौ खालामबाय था लोगोफोर फरायसा नोंथांमोन